जयनिं हाबाफारिखौ नुदों ओमफ्राय बिथांमोनहा जयनिं जाफैनाय बिथांमोनहा बबे राजखान्थि दोलोमोन? दा बेवहाय स्पेसिफिक मोनसेनिल' राजखान्थि दोलोनि नङा, बाहाय गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि बिथांमोना बेवहाय जगदान जाफैदों। बा 500नि बारा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सापर्टार बिथांमोना बिपिएफ राजखान्थि दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै दिनै बिथांमोना जगदान जाफैदों। बिथांमोनखौ आङो बिपिएफ राजखान्थि दोलोनि जानानै आरो स्पेसियेलि दतमा समस्तिनि जानानै आं बिथांमोनखौ गोरबो गोसोजों बिथांमोनखौ बरायदों आरो आसा खालामदों निस्सय बिथांमोननि जे सहाय बा बिथांमोननि जे जयनिं जाफैनाय बेजों निस्सय जोंनि बिपिएफ राजखान्थि दोला थांनाय समाव जेरैबायदि शक्तिशालीमोन आरो बेनिफ्राय दिनैनि दिनाव जों शक्तिशालीसिन जानो हाबाय होननानै जोङो रोखा जोङो बुंनो हायो आरो आसा खालामदों आरो बिथांमोनखौबो खावलायगोन बिथांमोनाबो बिपिएफ राजखान्थि दोलोनि जानानै निस्सय जोंनि माखासे नियम निति निस्सय बिथांमोनाबो पालन खालामनानै ग्रोब ग्रोब खामानि मावलांगोन आरो बिपिएफ राजखान्थि दोलो हिसाबै जोंनि बिजाथि मानगोनां रबिराम नार्जारी सारखौ जोङो गोरलैयैनो देरहासार खालामनो हागोन होननानै जोंहा मिजिं दं। बेवहाय दतमा समस्ति 2 नं दतमा समस्ति हिसाबै बेवहाय गुबुन राजखान्थि दोला जोंनि बिपिएफ राजखान्थि दोलोनि जों फेक्टर जागोन आं बेखौ मने खालामा। मानो होनोबा दतमा बिटिसि समस्ति हिसाबै बेवहाय जोङो बिपिएफनि केन्डिडेट बा बिपिएफनि बिजाथिया आं देरहाखानाय दंखायो आरो बनरगाव हिसाबैबो बनरगाव बिपिएफ राजखान्थि दोलोनि एमसिएलए जोंहा दङ आरो जोंहा कसुगाव हिसाबै गावनो बेवहाय एम हिसाबै बा बिनि एमसिएलए हिसाबै बिथाङा गावनो स्टेन्डिं एमसिएलए जानानै दंखायो। सराइबिल समस्ति हिसाबै सराइबिल समस्तिया एसे गोलैयो हिसाबै सराइबिलनि एमसिएलएआबो मानगोनां मृत्युंजय नार्जारी बिथाङानो दंखायो आरो जमदुवार हिसाबैबो जमदुवाराव जोंनि बिपिएफ राजखान्थि दोलोनि केन्डिडेट एमसिएलए बिथां उइलियाम नार्जारी बिथां दंखायो। दा बेवहाय आं मने खालामा दे बेवहाय गुबुन राजखान्थि दोलोआ दतमा समस्ति हिसाबै माबा मोनसे गोहोम खोख्लैनो हागोन होननानै आं साना। ओंखायनो आङो रोखायै बुंगोन 2 नं दतमा समस्ति हिसाबै जोंनि मानगोनां बिजाथि रबिराम नार्जारी सारखौ बेवहाय फेजेननो हानाय बा हाथावथाव खुनु बेवहाय बिजाथि गैया होननानै दिनैनो दानो फोसावनो हायो होननानै आं गोग्गायै जों बुंनानै लानो हायो। फैबाय थानाय बिसायख'थिखौ सासे बर' सोद्रोमा जानानै माबायदि रोखोमै जाजानो लुबैयो? आङो खावलायगोन बिटिसिनि आङो एम हिसाबै बा जों बिपिएफ राजखान्थि दोलोनि हिसाबै आं खावलायगोन बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि रायजोफोरखौ आं खावलायगोन बयबो फै जयैनो लैहोर लैहोर फैनानै बिटिसिनि ग्रेटार इन्टारेस्टआव बिटिसिखौ जोङो भारतआव सिनायथि होनो थाखाय जों बिटिसिखौ मोनसे मडेल बिटिसि बानायनो थाखाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिफोरखौ आं खावलायगोन बिपिएफ राजखान्थि दोलोजों फै, बिपिएफ राजखान्थि दोलोखौ मदद होफै, हाग्रामा महिलारि सारनि आखाइखौ मजबुत खालाम। जोङो बे ओनसोलनि भबिसतखौ जोङो निस्सय दागोन आरो जोङो जे बिभिन्न जाथि जनगोष्ठीखौ लानानै दानाय बा बिटिसिखौ सोरजिनाय आरो बेखौ बयखौबो लाफानानै गोजौ फारसे बा बिटिसिखौ उन्नतिजों लोगोसे गावनि बेक्तिगत हिसाबैबो जों गोजौ फारसे जौगालांहोनायनि जों हाबा मावलांगोन।